खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 फेब्रुवारि 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। न'खराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन आरो बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव अदेबानि मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुनजों गोरोबनो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां हाबा मावनो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव अननानै फैगोन। माखौबा बांद्राय लुबैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ।
मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, नाथाय बेलासि समहालागै आला-खाला मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। बिमा-बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। नखराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव एना-एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। बिदा-फंबायनि गेजेराव एना-एनि सोमजिनो हागौ। गोसोखौ जोबोर उरां-फारां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। मोजां आरो गोथों साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला-खाला जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों गोबां जायगायावनो लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा-फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेननांगोन। गोसोआव गुलाय-गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन आरो मुंसुगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।